खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। आसामजों लोगोसे गासै मोनबा रायजोनि बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइया 2 मेआव फोसावजागोन। बेनि गेजेरावनो भारतनि बिसायख'थि आय'गा मोनसे गोनां थांखि फोसावदों दि देरहानायनि उनाव जेबो रोखोमनि रंजानाय एबा रेली खालामनो हानाय नङा होननानै। लोगोसे बिजाथिफोरा देरहानायनि फोरमानलाइ लायनो थांनाय समावबो 2नि बारा सुबुं लांफानो हानाय नङा होननानै आयेन फोसावदों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गा जेबो सांग्रांथि लायाखैमोन, जायनि थाखाय नैथि दोहौनि कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बिसायख'थि आय'गनि थाखायनो जानो मोन्दों आरो भारतनि बिसायख'थि आय'गनि सायाव मार्डारनि केस फाइल खालामनांगौ होननानै माद्रास हाइकर्टआ बुंथिदोंमोन। आरो बिसायख'थिनि भट साननाय सम 2 मेआव कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गा मा राहा लागोन बेखौ माद्रास हाइकर्टनो दैथायहरनो थाखाय बिथोन होदोंमोन। नङाब्ला 2 मेआव बिसायख'थिनि भट साननायखौनो बन्द' खालामगोन होननानैबो हुमखि होदोंमोन माद्रास हाइकर्टआ। बेनि उनावनो भारतनि बिसायख'थि आय'गा बे गोदान थांखिखौ लादों। आसामाव सोलोंथाइ फसंथानफोरा माखासे सम सिगां खुलिजादोंमोनब्लाबो दा लासैनो बन्द जालांफिननायखौ नुनो मोननाय जादों। फरायसाफोरनि रैखाथिनि थाखाय सानफ्रामबो गोदान आयेन फोसावदों आसाम सरकारा। बबेबा जिल्लायाव जुदि थांनाय 10 साननि गेजेराव COVID-19 पजिटिभ केसआ 300नि बांसिन ओंखारदोंब्ला बैफोर जिल्लायाव 15 साननि थाखाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरा प्रि प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि लेभेलसिम गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थानायजों लोगोसे हस्टेल आरो कचिं इनस्टिट्युटफोराबो बन्द थागोन। नाथाय गासैबो थाखोनि थाखाय अनलाइन सोलोंथाइ होनाया थागोन। मख'नो गोनांदि थांनाय 17 एप्रिलनिफ्राय 26 एप्रिलसिमनि गेजेराव गासै मोन 16 जिल्लायाव 300नि बांसिन COVID-19 पजिटिभ केस ओंखारदों। बेफोरो जाहैबाय फारियै कामरुप मेट्र, कामरुप रुरेल, डिब्रुगड़, सनितपुर, नगाव, तिनसुकिया, जरहाट, बरपेटा, काछार, कार्बि आंलं, गलाघाट, दरं, हजाइ, बङाइगाव, नलबारि आरो शिबसागर। बेफोर जिल्लाफ्राव 15 साननि थाखाय प्रि प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि लेभेलसिम गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थानायजों लोगोसे हस्टेल आरो कचिं इनस्टिट्युटफोराबो बन्द थागोन। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लायावबो थाखो 8 सिम फरायसालिया बन्द थासिगोन। बाक्सा जिल्लायाव 100नि बांसिन COVID-19 पजिटिभ केस मोननायनि थाखायनो बाक्सानि गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरा थाखो 8 सिम बन्द थासिगोन होननानै जिल्ला बेंगिरिया गांसे फोसावबिलाइनि गेजेरजों फोसावदों। गुइटेमाला हादोराव जानाय बोरला गावनाय एबा आर्चारि वर्ल्ड कापआव इन्डियान वमेन्स टीमआ भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हादों। इन्डियान वमेन्स टीमआ मेक्सिकान वमेन्स टीमखौ फेजेननानै 7 बोसोरनि उनाव आर्चारि वर्ल्ड कापआव सनानि मेडेलखौ लाबोनो हादों। भारतसिम सनानि मेडेल लाबोनो हानाय बोरला गावगिरिफोरनि मुङा फारियै दीपिका कुमारी, अंकिता भगत आरो कमलिका बारी। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय आसाम सरकारा आसामावबो नाइट कारफिउ फोसावबाय। मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ फोसावनाय जादों। बे समाव रावबो थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा आरो बे आयेना थांनाय मोनानिफ्राय जागायजेननानै 1 मेसिम थागोन। मोनानि समाव कारफिउ होदोंब्लाबो माखासे बिथिङाव हेंथा होनाय जायाखै, जेरै गासैबो सोरखारि मावथिफोर जाय इमार्जेन्सि सार्भिसाव बिबान दङ, जेरै सावस्रि बिफाननि मावथिफोर, पुलिस, अर खोमोरग्रा मावथिफोर, मोब्लिब बिफाननि मावथिफोर, पाब्लिक ट्रेन्सपर्टनि मावथिफोर आरो गुबुन इमार्जेन्सि सार्भिसनि मावथिफोर बिथांमोनहा नाइट कारफिउब्लाबो ओंखारनो हागोन। बिनि अनगायैबो आसामनि बिजिरसालियाव मावग्रा मावथिफोर, गुबुन हादरनि डिप्ल'मेटआव मावग्रा मावथिफोर, प्राइभेट मेडिकेलनि मावथिफोर जेरै डक्टर, नार्स बिथांमोनजों लोगोसे देहायाव गोनां आइजोफोर आरो फाहामथायनि थाखाय लांलाय लाबोलाय खालामनायाव बेरामिफोरा कारफिउनि समावबो गनायथि दङ। बेनि अनगायैबो एयारपर्ट, रेल स्टेशन, आइएसबिटिनिफ्राय थांलाय फैलाय जानाय दावबायारिफोरा गाव गावनि टिकेट दिन्थिनानै थांलाय फैलाय खालामनो हागोन। गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय गासैबो आन्डार ग्रेजुएट आरो पस्ट ग्रेजुएट कलेजफोरनि फरायसाफोरनि देहा सावस्रिखौ नोजोर होनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान नटिस फोसावफिनबाय।
COVID-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर, गुवाहाटी इउनिभार्सिटिनि टिचार्स एस'सिएशन, आसाम कलेज प्रिन्सिपाल काउन्सिल, आसाम कलेज टिचार्स एस'सिएशन बेफोरनि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोनजों लोगोसे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गासैबो डिपार्टमेन्टनि गाहाय बिथांमोनहा मैया मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। बे सावरायलायनायाव बिथांमोनहा कर'ना भाइरासनि थासारि आरो फरायसाफोरनि देहा सावस्रिखौ नोजोर होनायजों लोगोसे फरायसाफोरनि एकाडेमिक सेसना जाहाथे ओरैनो थांगारा बेफोरनि सायाव गुवारै सावरायलायनानै माखासे गोदान बिथांखिफोर लादों। फारियै सेथियाव दङ गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय गासैबो कलेजफोरनि आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएटनि गासै सेमिस्टार आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। COVID-19नि थासारिया मोजाङाव फैफिनोब्ला आनजादखौ खुंफिननाय जागोन। नैथियाव दङ नायबिजिरनायनि गेजेरजों मोननाय बायदिब्ला 2.5 लाख फरायसाफोरानो गामि ओनसोलाव थायो, जायनि थाखाय बेफोर ओनसोलफोराव नांगौसेबां इन्टारनेट कानेक्टिभिटि गैया, लोगोसे इलेक्ट्रनिक डिभाइस जेरै स्मार्टफन, लेपटप बायदि गैया। बेनिखायनो आनजादखौ अफलाइन मडआवनो खुंनो थांखि लादों आरो अफलाइन आनजाद खुंनायनि 20 सान सिगां गुवाहाटी इउनिभार्सिटिया गांसे नटिस फोसावगोन होननानैबो मिथिहोदों। थामथियाव दङ गासैबो सेमिस्टारनि क्लासफोरा मेनि गिबि सप्तानिफ्राय अनलाइन आरो अफलाइन मोननै मडआव जागोन। मख'नो गोनांदि कलेज आरो इनस्टिट्युटआ जि जायगायाव दङ बे जायगानि COVID-19नि थासारिखौ नोजोर होनानै अनलाइन आरो अफलाइन मडआव फोरोंथाय होनाया जागोन। जोबनायाव दङ COVID-19नि थासारिखौ नोजोर होनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिया बेफोर थांखिफोरनि सायाव फिन उननि समाव नायबिजिरफिनबावगोन। आसाम सोरखारा थांनाय मोनानिफ्राय 1 मेसिम मोनायाव कार्फिउ फोसावदोंब्लाबो माखासे बिथिङाव हेंथा होआखै। नाथाय आसाम सोरखारजों दिहुनजानाय बे एसअपिआव राजखान्थि हान्जानि बिजाथिफोर, गनायथि मोननाय बिथांमोननि एजेन्ट नङाब्ला दैदेनगिरिफोर जाय स्ट्रं रुमखौ नेनायनि एबा नोजोर लाखिनायनि बिबान दङ बिथांमोननि सायाव जेबो रेहाय होनाय एसअपिआव नुनाय जायाखै। बेनिखायनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट रिपुन बरा बिथाङा आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार नितिन खारे बिथांनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों जाहाथे आसाम सोरखारजों दिहुनजानाय एसअपिआव स्ट्रं रुमखौ नोजोर लाखिग्रा बिथांमोनखौबो कार्फिउनि समाव हेंथा होआलासे गनायथि होयो। स्ट्रं रुमखौ नेग्रा राजखान्थि दैदेनगिरिफोरा मोनानि कार्फिउनि थाखाय स्ट्रं रुमखौ नेनो हायाब्ला इभिएमजों गोबां बेले-बेजे खालामनायनि आसा दं होननानैबो बुंथियो रिपुन बरा बिथाङा। गोबां फरायसाफोरानो HSLC आरो HS फाइनाल इयार आनजादा खुंजागोन ना खुंजाया बेनि थि खौरां मोननो थाखाय हांखुर जानानै दङ। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि चेयारमेन डक्टर दयानन्द बरग'हाइ बिथाङा जानो गोनां HS फाइनाल इयार आनजादनि सायाव बुंथिदों दि HS फाइनाल इयार आनजादा खुंजागोन ना खुंजाया आरो माब्ला खुंजागोन बेनि थि खौरांखौ 2 एबा 3 गेजेरावनो फोसावगोन होननानै बुंथिदों। लोगोसे HS फाइनाल इयारनि आनजादा फावसायनो हागौ होननानैबो मिथिहोदों बिथाङा। नाथाय बेनि सायाव सावरायलायनाया दासिमबो जोबाखै होननानै रोखायै बुंथिदों बिथाङा। बेराफारसेथिं HSLC मेट्रिक आनजाद होग्रा फरायसाफोरनि गोसोआवबो आनजादखौ लानानै गोबां सोंथि। सेबाया दासिमबो मेट्रिक आनजाद खुंजागोन ना खुंजाया एबा माब्ला खुंजागोन बेनि सायाव जेबो खुगा बेखेवथ'वाखै। खौरांनि बायदिब्ला आसाम सोरखारनि बिथोनखौ सेबाया नेदों। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानिफ्राय हिजबुल मुजाहिद्दिन उदखारि हान्जानि 2 उदखारिफोरखौ जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ हमनो हादों। हमजानाय 2 उदखारिनि मुङा फारियै लियाकात आहमेद काकरु आरो आख्तार आहमेद मिर। जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै बारामुल्ला जिल्लानि बनियारनिफ्राय बिसोर 2 उदखारिखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय थरनै चाइनिज ग्रेनेडजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरबो हमनो हादों। हमजानाय उदखारि 2नाव सोंनाय फिननाय लानायाव मोननाय बायदिब्ला बिसोरो उदखारि हान्जाफोरनो हाथियार दैथायहरनायनि खामानि मावोमोन। दा बिसोर 2नि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय। कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मुङा नवाराम बसुमतारी। बिथांखौ क'क्राझारनि होननानै खौराङाव मोननाय जादों। बिथां नवाराम बसुमतारीनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननायलाय बिथांखौ थांनाय समबारखालि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथांनि देहाया हरखाब गाज्रि जानायलाय बिथांखौ क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालनिफ्राय गुवाहाटि फारसे लांबाय थानाय समावनो चिरां जिल्लानि बिजनी सौहैनाय लोगो लोगोनो बिथांनि जिउआ गोमादों होननानै खौराङाव मोननाय जादों। आसामाव मैया सानसेयाव 62,628 COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 3,132नि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों। 3,132नि मादावनो कामरुप मेट्र'निफ्राय 1,313नि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों। लोगोसेनो मैया सानसेयाव गासै 19 सुबुङा जिउ खहा जादों।
गुजथामथि अस्कार बान्थाखौ होनाय जाबाय। मख'नो गोनांदि अस्कार बान्थाया हलिउडनिफ्राय लानानै बलिउडसिम गोबां मुंदांखा। 2021 मायथाइनि गुजथामथि अस्कार बान्था मोनगिरिफोरा जाहैबाय फारियै बेस्ट पिक्चारनि बान्थाखौ नमाडलेन्डआ मोननो हादों। बेस्ट एक्टरखौ मोननो हादों एन्थनी हपकिन्स बिथाङा दा फादार सावथुननि थाखाय। बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननो हादों फ्रान्सिस मेकडर्मेन्ड नमाडलेन्ड सावथुननि थाखाय। बेस्ट इन्टारनेशनेल फीचर्स फिल्मखौ मोननो हादों डेनमार्कनि एनादार राउन्ड। बेस्ट डाइरेक्टरखौ मोननो हादों क्ल'ए झाउ नमाडलेन्ड सावथुननि थाखाय। बिथांमोननि अनगायैबो बलिउडआव फाव खालामनानै मुंदांखा जानो हानाय आरो हलिउडआवबो गावनि रोंग'थिखौ दिन्थिहैनो हानाय रुंसारि इरफान खान बिथांनोबो मान बावदों। लोगोसे भारतनि गिबिसिन अस्कार बान्था मोननो हानाय भानु आथैया बिथांनोबो मान बावदों। मख'नो गोनांदि भानु आथैया बिथाङा 1981 मायथाइयाव गान्धी सावथुनाव कस्ट्युम डिजाइन खालामनायनि थाखाय अस्कार बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो बिथाङानो भारतनि गिबिसिन अस्कार बान्था मोनगिरि। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव गोदान खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालाम आरो खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।